गाबोन हाबा दं नालाय बेखायनो आङो बिबारखौ लांनो फैग्रोदों। बिबारखौ लांखांनानैसो शपिं खालामखांनानैसो आङो थांनाय फाजिनो माने माइक्र'ब्लेडिंखौ खालामलांगोन। बेखायनो आङो दा आंनि नांनायफोरखौ लाग्रोनोसै, ओमफ्राय आङो नै दा बिबार लांनो फैग्रोबाय आरोना। नै आब'आ जोंखौ लांनो फैदों। जों माने नुवाखै नालाय जायगाखौ बिसोरो बबेखिनियाव थायो। ओमफ्राय आब'आ जोंखौ लांनो फैदों। जों दा थांगासिनो दं बिसोरनि उन उन। ओमफ्राय आंजों लोगोसे नोंथांमोनहा नायलांफाबाय थादो। आं माइक्र'ब्लेडिं खालामलांनो नागिरदों बे आब'मोनखौ। ओमफ्राय बे आब'मोनहा बे जायगायावनो थायो आरोना, माने बे जायगानिनो बुंजायो। ओमफ्राय दा आं खालामनोसै, नोंथांमोना आंजों लोगोसे माबायसा खालामो नायलांफाबाय थादो। आं माइक्र'ब्लेडिं खालामनायखौ स्टेप बाय स्टेप आं खोन्थिलांनो नाजागोन।
tgdwmn